हेलौ गाइस, गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांदो। ओमफ्राय नै फोथाराव फैदों, खोथियाखौ नायनो फैदों आरोना। ओइनै माने आङो फोजेननायनिफ्रायनो नायनो फैखायाखैमोन आरो। ओमफ्राय सासेया ओइनै मोसौ दोस्लायनो होननानै फैदों आरोना। ओमफ्राय मोसौ दोस्लायनाय नायनो फैनायावनो खोथियाखौबो नायलांनोसै। आं माने नायनोनो फैखायाखै आरो। ओइ फार्स्टआव दे आं खोथिया फोजेनबा नायनो फैदोंमोन ना, बेल' आरो। ओमफ्राय नायफैखायाखै खोथियाखौ गोजौ गोजौ नुहरो। ओमफ्राय जि गोसा सान्दुं, नै थाङाखैनो आङो, साथा मोनाखै। फिसाजोआबो नै साथाखौनो हरबावासोनो। ओमफ्राय दा नायनो थांनि र', एसे गोजौआनो जाबाय, गोजाननिफ्राय गोजौखौ नुहरदों आरो। ओमफ्राय नायनोनो हाखाया आरो सान्दुंआ, आयु बोरैबा मिसिब मिसिबसो नायगासिनो, जि बोरैबा मोनसे नायनो हाथाराखै। नै फिसाजोनि साथा फिसासाखौ लानानै फैबाय एबार। ओमफ्राय नै बेहाबो सान्दुं खामजाबाय। ओमफ्राय नायनो थांनोसै आरो खाथियाव। जि सान्दुं आयु, ओइ नै सान्दुङाव खारब'लायबायसो नै। ओरैबायदि माने जेबो गरम ना मा जेबो फाथ्थायानो गैया खोमा गथ'आ। नायनोसै, जौबायानो, गायजासिगोन, दैबो दंखायो आरो। नै लोगोफोर, माने गायबा गायजासिगौमोन खोमा, दैयानो दं आरोना। बैयाव बारा गैया दैया। नै मालाय इसानासो दङ, जोंहानियाव ओइयो एसे बोरि, माने बै बोरियाव बारा गैया आरो। ओमफ्राय नायनोसै खाथियाव, जौबाय खोथियाया, जौबाय, गायजासिगोन जोंहानाबो। नै जोंहाना इफोरो बोरि ना बारा माबाया। मोसौ हाबदो नामासै? आयु, मोसौ जादो खोमा एसे एसे। नै जौमारबाय लोगोफोर, खोथियाया गायजासिगोन, गायजामारसिगोन। आंबो गायगोन। आंबो गायगोन दहाय। नै जौबायथ' आरो। आंबो गायगोन दहाय। फुजासिगोन, ओमफ्राय दैसो गैया। आंबो फुगोन। मोसौ जादोहाय एसे एसे माखौबा माखौबा। नै जौमारबाय आरो लोगोफोर, गायनो हामारसिगोन। ओइ जि बुरजाखा, बुरजा माने एसे गेसें नालाय। आं एसे फुनाय। ओइ दा नै इसाना बांसिन जौदो आरोना, एसे गोजौसिन। ओइ खिसाना एसे गुबुं नालाय बारा जौनाय नुवाखै आं। नै इसानिया गेसेङा एसे गोजौ गोजौसिन जादों आरो। देग्लाय एसे थाबनो जौदों, एसे सेंलां सेंलां फोदो नालाय, ओंखायनो थाबनो जौनाय बायदि नुदों। ओमफ्राय ओइ मोसौ होग्राया गोजानथाराव मोनहैबाय, जों थांला। नै फिसाजोआ साथायाव बावखादिया, ओइ गोजानथारावसो थांबाय। ओइ मा थांनाङा हारे, सान्दुं गोसाथार। ओइ थानो हाया जों, ओइ मोसौ हैग्राया हैबाय थाथोंसै, जोङो साया सायख्लुमाव थांना थाहैनोसै आरो। फै सना फै, गरमा थानो हाथारा आयु। अखा बुरजा हाबानो गायजासिगोन आरो जोंहाबो। मालाय ओइ नै लाइन मोनसेया मालाय जोंहानि खाथिना गायबायानो, दै दंना मालाय, दै ओरै थाखाजोबो दहला नालाय। दा जोंहानाबो अखा एसे बुरजा नांगोन आरो, नङाबा गोरानथारना जायगाया। इयु लोगोफोर, मासे गरम थानोनो हाया। फैबाय, साया सायख्लुमावसो फैबाय जोङो। सासेया ओइसा बिफाया ओइ गोजानाव दङ, गोलोमफ्रुजोब्बाय। आयु मासे सान्दुं, माइ गायनायावलाय बोरै गायनो हागोन दे बेफोरदि बायदि सान्दुंबा। बाबाखौ नायलाय। सान्दुङाव थाथाराखैना सान्दुङाव। बाबाखौ नायलाय। ओं नायगोन, ओइ गोजानथारावसो। सान्दुङाव ओंखारदावबा हायो, ओमफ्राय दा सान्दुङाव ओंखारदावाखैना, न' सिंनिफ्रायनो फांखायाव थाबाय थायो, गरमानो थानो हाखायाखै। आयु दसेयावनो माबायदि सान्दुङा मोजां ना। बरिया। बेसेरा फैनानै हालानो गरमा, आंथ' हाखाला। ओरैबायदि माइ गायनायाव बोरै गायगोनथाय? फै थांसै। नै फिसाजोआ फैयानो। औ ब लेथुखु मोनजायो, गुजुनाय मानसिया लेथुखु मोनजायो नामा? फिथाइयानो थायाखै देग्लाय लेथुखुआनो, बा गुजुना अबस्था गैया, हरसे गाहाम गुजुदो। ओमफ्राय नै लेथुखु आबौआ जायोनो। लेथुखु जाना खिनानै रज'नायसोमोन। फैदो, थांबाय थानोसै। गरमा थानो हायिनि लामायावसो जिरायबाय जोङो। ओमफ्राय नै इसा बिफा फिसा मेथाइ जालायबाय, जेबो मोनाखै। अ बे बिलुन थाया खोमा, आजिखालि बिलुन गैया खोमा। ओमफ्राय नै इयावसो गरम थान्दा आरामथार बार फैगासिनो। आलु। आलौखायो बायो, ओमफ्राय बिदि आलौ गोसा बेनो जाबाय। गोसाखौसो जायो गथ' मानसिफोरा। आंना नांला, बेखौ नाङा। बेखौ जाया। जाया आं गारनो। मेथाइ मोनजायासैमोन नोङो, ओमफ्राय नै गुसु थान्दा मोनबाय आरो दा। नै लोगोफोर, बेलासिनि ओंखाम जालायबाय आरो। ओमफ्रायनो जेबो गैया लोगोफोर, फुंनि दालि ओंख्रि ओमफ्राय पापरमोन, बिजोंनो जाबाय। गरमाव एकदमबारे माबायदि जाखादों। ओमफ्राय नै फिसाजोआ गावखौबो देखाय देखाय जागासिनो। ओमफ्राय नै उपाय गैया लोगोफोर, बानलु थाइसेजों। पापर दालिजोंनो जानांबाय आरो एखेबारे गरमजोंनो ओंखामफोरखौनो जानोनो बालायलाङो एकदम सोमजाना जाबासो सान्थि मोनो। ओमफ्राय नै फिसाजोआ गावनिखौ देखाय देखायना एकदमबारे फावानो माबायदि देखायगासिनो आरो गाव।